थांनाय साननैसो सिगांनिफ्राय थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गरायसर हालामनि बेन्दोङाव थानाय बालाबारि आरो महरिपारा ओनसोलाव दैबानाजों खहा जानायखौ नायगिदिंफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बेजों लोगोसे फोरमायबावदों दि जाय ओनसोलाव माथावरि बायदों बेखौ थाबैनो फाहामनानै होनायनि थाखाय सोरखारनि सेराव खावलायगोन होननानै फोरमायदों। बाक्सा जिल्लानि तामुलपुर गोदानै बे जिल्ला बाक्सानि सिङाव गोदो दा तामुलपुर जिल्ला जाबाय। बेनि बरन'दिनिफ्राय लानानै नैबे आफाङाव पुथिमारि आरो एसे सिगाङाव सुख्लाय बे जि मोनथाम दैमा ज' जानानै गाहायाव पुथिमारि जाफैदों। एसे सिगाङाव महिरिपारा ओनसोलनि दिपार लैथोपारा नाय बे जायगाखौ नायबाय आरो नैबेयो बालापारा गरेस्वर दखरानि बालाबारि गरेस्वर दखरानि सिङाव गोलैयो। दा खोब मोनसे स्ट्रेटेजिक पइन्ट बियो आरो बेखौ लं टार्म आरो शर्ट टार्म मोननै पलिसिनि गेजेरजों जिखिनि बेयाव खुरखानाय दङ गोजामसिन जि माथावरि बे माथावरिखौ खुरस'नानै प्राय 10 खानसो बर' आरो गुबुनारि गामि लोमसावनानै गायग्रा जिखिनि आबाद फोथार दङमोन बेयाव दा आन्थुसे आरो जानजिसे हाब्रु जानानै दङ आरो गामियावबो दैया दाबो दङ। आङो नैबे समाव गासैबो एसेसमेन्टखौ नायनानै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनो कनभे खालामदों, गावबो नायदों बिथाङा आरो लोगोसेनो आसामनि वाटार रिसोर्स मिनिस्टार पीयूष हाजरिका बिथांमोनखौ खावलायदों जे शर्ट टार्म मेजार जिहेतु दैज्लाङा जागायदोंसो फैबाय थानाय मास मोनथामसिम दैज्लांनि बोथोरा थागोन आरो बेखौ इमिडियेट जि बेबस्था जायो बेयाव पार्कुपाइन जिअ' बेग नांगौ, जिअ' फेन्सिं नांगौ आरो जि माने मेकानिजम दङ सरकारनिफ्राय शर्ट टार्म पलिसि लानानै बेखौ भेटा होनांगोन, बेंथेनांगोन आरो लं टार्मनि थाखाय नैबे माथावरिखौ पार्मानेन्ट मोनसे मजबुत माथावरि आं मिथिनायाव बे प्राय 20-30 बोसोर जाबाय बे माथावरिया गोजाम जाबाय आरो हायलांबाय। दा बेखौ माने हाइटखौ बारायनांगोन आरो मेनलि बेयाव खुरखानायनि मेन जाहोना जाबाय दैया अभार फ्लाडेड जादों, लोमसावनानै गरा गिसिखादों आरो बेक साइडनिफ्राय इर'सन जादों, बे उल्टा खुन्दा जादों आरो इर'सन जानायनि थाखाय बियो माने बायलांबाय। दा बेखायनो दा नैबे समनि गुबै खामानिया जाहैबाय जायफोरा न' थांजाबाय आरो जायफोरा लोमसाव जानानै दङ, रिलिफआव दङ बिथांमोननो रिलिफ मेटेरियेल होनांगोन आरो रिहेबिलिटेसन माने रिलिफ साप्लाइजों लोगोसे पुनर्संस्थापन बेखौ खालामनांगोन। जायफोरा माने न' आरो हा थांजाबाय बिथांनो सरकारि हा होनानै PMAY आसनिनि गेजेरजों बा IBS स्किमनि गेजेरजों बिथांमोननो न' गोदानै लुना होनाय खामानि आरो गुबुन फारसेथिङै शर्ट टार्म मेजार जोंनो इमिडियेटलि नांगोन। मोनफ्रोमबो एरियायाव शर्ट टार्म मेजारनि दायो प्रयोजन जादों जाहाथे नेक्स्ट अखा हाफिननायनि सिगां बा नेक्स्ट अभार फ्लाडेड जानायनि सिगांनो शर्ट टार्म माने बेबस्थानि गेजेरजों बेखौ जोङो भेटा होनो हायो आरो लं टार्मनि थाखाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम बिटिआराव बेबायदि साफिसियेन्ट फान्ड आं नुवाखै। दा बेखायनो आसाम सरकार आरो भारत सरकारनि मेगा माखासे स्किम आरो प्रजेक्टफोरनि गेजेरजों बिटिआरनि गासैबो जिखिनि दैमा आरो दैसाफोर दङ बेखौ बोथ साइड एम्बेंकमेन्ट बा माथावरि मजबुत होनानै रायजो राजाखौनि जिबन आरो सम्पतिखौ रैखा खालामनाया सरकारनि बे दायित्व आरो बेबायदि थासारिया गोदान नङा, बोसोरफ्रोमबो जोङो बेखौ भुगिनांगौ गोनां जायो। दा बेखायनो सरकारा नैबे बाराव खोब माने गोसो गुदुङै खामानि मावनांगोन आरो बिटिआर सरकारनिफ्राय जाहाथे कुनु लेकिंस आरो कुनु जाहाथे लेहेमिया जाया आसाम सरकारनि गिबि मन्त्रि आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि वाटार रिसोर्स मिनिस्टारनिसिम जाहाथे काउन्सिल सरकारनिफ्राय इमिडियेट मोनसे एग्जिकिउटिभ काउन्सिल जिरायनानैनो हक बा स्पेसियेल माने काउन्सिल एसेम्ब्लि जिरायनानै हक नैबे जि भुगिनांनाय जेंनायाव गोलैनांनाय बा बे दुखुनि समाव बिथांमोननो इमिडियेट
माबादि बेबस्था खालामनो हायो आरो सर्ट टार्म जिखिनि माने भेटा होनांगौ बेनि थाखाय मा बेबस्था खालामनो हायो काउन्सिलाव जिखिनि पुजि दङ बे पुजिनिफ्रायबो माखासे पुजि नैबे फ्लाड एफेक्टेड माने सुबुंफोरनि थाखाय आरो नैबे टेम्परारि जिखिनि कनस्ट्राक्सन खालामनांगौ बिनि थाखाय पुजि होनांगोन आरो एडिशनेल फान्ड आसाम सरकारनिफ्रायबो बिनांगोन आं बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे दुखुनि आरो खोब माने जि मोनसे दुर्जुगनि सम बेयाव आङो काउन्सिल आरो आसाम सरकारखौ आं खावलायबाय गोजोन्थों।